दिनै जोङो बारग' NDFB एक्स NDFB इउनाइटेड फार्म आरो CCBनि बानजायनायाव जोंनि यंग जेनेरेशनफोरखौ जौ जुवा एबा फेग्रा मुवा बेसादनिफ्राय गोजानाव होबथानो थाखाय जोङो बेनारिं पस्टारिं खालामदों आरो बे हाबाफारिया जोंनि सारा BTCल' नङा जोंनि आसामाव दाब जेरावनोखि बर' रायजो राजाफ्रा संसार जादों बेफोर जायगाफोराव बेफोर गासैयावबो जागोन। फैबाय थानाय समाव जोङो जायफोर क्लाब युथ क्लाबफोरनो बा जायफोर गामिनि रायजोफोरनो जोङो लाइजाम हरगोन लाइजामजों लोगोसे बेनाराव मा लिरनांगौ बेखौ जोङो लिरनानै हरफागोन जेन जोंनि लाइजाम मोननाय लोगो लोगोनो जेन नोंथांमोना मोनफा मोनफा पस्टार बानायनानै गामियाव एबा गामिनि बाजाराव एबा सकफोराव जेन बेखौ होयो आरो जोंनि फैबाय थानाय यंग जेनेरेशनफोरखौ जेन बासायना लाखिनायनि जोंनि युथ क्लाबफोराबो जेन अंकितार जानो हायो बेखौ आं खावलायहरगोन। नंगौ जोंखौ मिनिदोंसै दायो गुबुन जाथिफ्रा मिनिदोंसै जोंहा मोनसे समाव आखायाव थाखा फैसा गैयामोन न' बांफ्रा मोजां गैयामोन गारि गुरा गैयामोन बेखिनि समायाव जोङो बेबायदि रंजानो रोङाखैमोन नाथाय दिनै जोंनि बिमाफ्रा जौगाबाय थाखा गोनां फैसा गोनां जाबाय गारि मथर बायनानै होदों आरो गावसोरनि गथ'फ्रानो बे उन्दै गथ'फ्रानो अंडर 25 गथ'फ्रा दिनै बेबायदि फेग्रा मुवा बेसादफोरजों लिप्त जानायखौ आरो समाजनि बेरेखा खामानि मावनायफोरखौ जों नुगासिनो दङ बेखौ होबथानो थाखाय बारग' NDFBफ्रा दिनै जानजि खाफ्रादों पिकनिक स्पट रिजर्ट जेरावनो जा जेराव जोंनि गथ'फ्रा रंजायो बे जायगाफ्राव जोङो जोंनि बारग' NDFBफ्रा भिजिट खालामबाय थागोन आरो जाय गथ'फ्रा अंडर 25 बोसोरनि उन्दै बे गथ'फोरखौ जुदि जोङो जौ लोंनाय मोनोब्ला भारतनि संबिधानाव मा लिरनाय दङ बेबायदियै जोङो आयेनखौ बिजिरगोन आरो बारग' NDFBनि सासनखौबो जोङो होगोन आरो बेबायदि जों गोरा गोख्रोङै खामानि मावलांगोन। जोबथारनायाव आं फंसे बाथ्राखौ बुंगोन जोंनि BTC ओनसोलाव थानाय साफ्रोम बर' रायजोनि थाखाय मोनसे गिख्रंथाव बियो समायसा दिनै NDFBआ 34 बोसोर आखायाव हाथियार लाना संग्राम खालामदोंमोन जेब्लानोखि बर' रायजो राजाफ्रा बुंबाय जे हाथियारखौ दोनथ'दो सुक्ति खालामदो पलिटिकेल एरेन्जमेन्टआ मा मोनो मा मोना बेजों खोथा गैला सुक्ति खालामदो दुलाराय बर' फरायसा आफादाबो NDFBखौ बुंबाय जे हान्थि सुक्ति खालामदो हाथियारखौ भारत सरकारनो गथायदो जों बिथांमोननि खावलायनायखौ लाखिबाय दुलाराय बर' फरायसानि खावलायनायखौ लाखिबाय बर' रायजो राजानि खावलायनायखौ जों लाखिबाय आरो जोङो हान्थि सुक्ति खालामबाय जोंनि आखायाव लानाय हाथियारखौ जों गथायबाय नाथाय दिनैनि तारिखाव BJPनि बजरं दला दिनै हाथियारनि ट्रेनिं होगासिनो दङ बियो गिख्रंथाव आरो बे मा महर लागोन मा फोरमायनो नागिरदों मा इसारा होनो नागिरदों दिनै जों बेखौ साननो गोनां आरो बिनिखाय खावलायगोन बर'नि जेसेबांखिनि माहारि आफादफोर दङ जों जानजि खाफ्रानि जि बजरं दलनि हाथियारनि जि ट्रेनिं होनाय बेखौ जोङो होबथानि आरो जोंनि ओनसोलखौ जोङो बासायनानै लाखिनि दिनै बिथांमोना हाथियारनि ट्रेनिं होनानै सोरखौ फोजोबनो नागिरदों सोरजों दावहा नांनो नागिरदों जों नुहुरखादों दिनै मणिपुराव जि घटनाया जागासिनो दङ बे सेम घटनाखौ जोंनि BTCआव जाहोनो थांगासिनो दङ बिनि सिगां हाथियारनि ट्रेनिं होगासिनो दङ बिनिखाय सांग्रां जानि जोङो बेफोरबायदि गिख्रंथाव समा सफैनायनि सिगां साफ्रोम बर' संगठनफोरा दिनै जानजि खाफ्रानांगौ आरो बर' रायजो राजाफ्रा जानजि खाफ्रानांगौ दिनै दाखालि बावैसो बाक्सायाव 10 दिननि हाबाफारि लानानै हाथियारनि ट्रेनिं होदों आरो बे हाथियारखौ गावनो रोंखांनायनि उनाव सोरखौ गावथारनो बिथोन होगोन जों मोनथियाखै जागोन जोंनियावबो बेबायदि समायसाफ्रा बेनिखाय बै समायसाया सफैनायनि सिगां आं बे मिडियानि गेजेरजों खावलायगोन साफ्रोम बर' रायजो राजाफ्रा हजागत जानि आरो बर' संगठन बर'नि गेजेराव थानाय पलिटिकेलि बा नन पलिटिकेलि जेसेबांखिनि आफादफोर दङ जोङो सांग्रां जानि आरो बेबायदि बजरं दलनि हाथियारनि ट्रेनिं होनायखौ जोङो गोख्रोङै होबथानो थाखाय जों राजा लामायाव प्रयोजन जायोबा ओंखारबोनि।